मानसिफोरा मायदि फैदों नुदोंना सोरबा सेल्फि लादों सोरबा मा लादों नुदोंना दैया नै ओइ थौ खिन्थु दैयाव थाङा थौ साफाय जोंना थांनो हाला अ बेजों फैनाय आरो ना अ बिसोरना गेटआ बेलेग थांनो हाला ओरैबो ना जों एबार नेक्स्ट जे फैबा जोङो दायो मोनफैबाय एलिफेन्ट फल्स थांग्रा लामायाव नै ओरैजाय थांगोन जों दायो ओमफ्राय टिकेटखौ जों लाखांखाबाय नुदोंना ओरैबो गारि ओरैबायदि मानसि जादों जाहैबाय लामा थारैनो जामाथ' जामखौथ' जों लाजोबनो जामाथ' जामखा ओरैबायदि जाम ओमफ्राय माने दिनै गारियाबो गारि आरो मानसिया मानसि गोग्गोम मानसिखा माने ओमफ्राय दायो जोङो थांसै एलिफेन्ट फल्सआव चलो बेयाव सोरबाफोरा जुदि फैयोबा लेटिन सेटिन खालामनानै लाखादो ओमफ्राय जोङो दायो ओरैजाय थांसै आरो एलिफेन्ट फल्सआव थांनायखौ एसे खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय बेसे गोजान जायो खोन्थालांबाय थानोसै सोरबाफ्रा जुदि अखानाव फैबाबो नै बेफोरखौ भारा मोनखाजोबो जाहैबाय नै आलायना दोनखाजोबदों सरि बिदि आरो ओमफ्राय गेटआव नै आं दा गेटनिफ्राय हाबलांसै आरो बेयाव मा मारै बेखौथ' मोजां मिथिला आङो थौदो दाना ओमफ्राय बेयाव नोङो सोरबाफ्रा नै मानि हमथा ओमफ्राय दाना मा जाहैबाय बेयाव नों माने ड्रेस लानानै हमथादों मानसिया बेयाव मा जाहैबाय नोङो ड्रेस लानानै फट'बो साफायनो हायोबा भिडिअबो बानायनो हायो आरो ना नै सोरबा माने ड्रेस गाननानै फट' साफायदों नै बे जाहैबाय खासि ड्रेस ना मायो खासि ड्रेस बिदि आरो ओमफ्राय नै माबाफ्रा हमथा बेफोरबो ना बेफोर खासि ड्रेस बा सिखायाबो बिदि माने वाव बिदि गाननोबो गाननो हायो जायखिया दा थांग्रोसै जोङो सिङावहाय ओमफ्राय माने मानसिफ्रा माने ड्रेस गानै फट' लादों आरो जोब्बो खासि ना खासि ना गार' खासि मोजां नुसोगारदों मालाय बिराद मानसि सेरापुन्जियावथ' बांसिन जाबावो खोमा औ नथे मायदि गुसु जाखाबाय बोथोरा टिकेट लाया तो इधर टिकेट लाया है टिकेट लाया तो चेक करेगा ना अच्छा टिकेट को लाना हाँ तीन टिकेट लाखौबो माने चेकिं खालामो बेयावहाय बेखौबो खोन्थाबाय ओमफ्राय नैयाव माखासे लिरना होनाय दं नै बेखौसो खोन्थाबाय आङो ओमफ्राय बेनिफ्राय जायखिया थांसै जों दै बारजुमनाया बेयावबो मोनसे दं नै बिराद थान्दा माने गुसुनो जों ओरैबायदि गरम जादोंमोन दायो माने बेयावहाय ओरैबायदि गुसु जाबाय आरो ओमफ्राय गोजांबायसो खिन्थु बबेनिफ्राय मानसि फैदों बेखौथ' जों मिथिया खिन्थु मानसियानो मानसि आरो ओमफ्राय ओरैजायथ' गैला थांजायो बेखौ नायग्रोसै ओरैजाय नै बेफोर मानसिफ्रा नायनो फैबाय थायो आरो जोंना नै सिगां सानैजों बेखौ बानायनायसो खोमा ना बियो गावनो जाखानाय कन्टिनिउ बेजाय नै खोन्थानोसै आङो बेनो आरो बारा गोबाव थांजाला ओरैबायदि मानसि मानसिफ्रा नै सोरबा फैदों थांदों बबे मानसि फैदों बेखौथ' जोंथ' रावबो मिथिला नै ओरैबायदि बैसो जानायफ्राबो माने बेयाव फैयो आरो एसेलाय खोन्थालांबाय थानोसै माबायदि जायगाफोरखौहाय ओरैजाय नै ओरैजाय थांनो माने जों गाहायाव बक्सनाबोदोंसो खोमा बेसे गोजान बेखौथ' मिथिला नै मालाय बैसो जानायफ्राबो फैयो बेलेगफ्रा ओरैबायदि ओरैबायदि मानसि नुदोंना वाव थांदों फैदों बेखौथ' मिथिला गायजों फै बेजोंनो
जों थांनो फैदों मानसिफ्रा जेराव खि मोना नै इदि माने डास्टबिना बायदि बानायनानै दोनदों फिसा फिसा उनाव औ वा मानसियानो मानसि ओरैबायदि मानसि नुदोंना ओरैबो दै बाज्रुमनाय ओरैबो जायखिया थांग्रोनोसै जायगायानो गैया नै लामाखौनो मोनाखै आं जायखिया थांग्रोनोसै ओरैजाय थांग्रोनोसै बेयाव नै मादै मिथिबायना सेकेन्ड फल फार्स्ट फल आरो गाहायाव माने गाहायाव वा गाहायथाराव थांनांगौ माथो थ' लासै लासै थ' ओइ गाहायाव नुवाखै माबायदि ओरैबो दंबायना ओइखैजाय थ' लासै लासै थ' हायो लासै लासै नै गाहायाव थांनांगौ बिदि मानसिया मानसिलै हांसोसो फैलाबाय थायो थांलाबाय थायो ओंखारलांगासिनो आं दायो जों आरो गाहायाव ओंखारलांगासिनो गाहायाव गालिगोन दै थ' लासै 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 गाहायाव माबायदि मानसि गाहायावबो दङ माने बेयावनो आसि मानसिफ्रा मायदि फैदों नुदोंना सोरबा सेल्फि लादों सोरबा मा लादों नुदोंना दैया नै ओइ थौ खिन्थु दैयाव थाङा थ' साफाय ओमफ्राय नै बेयाव जिरायग्रा बटबो दंमोन आरो दा आङो ओरैजाय थांनो एसे खोन्थानि ओइ सिङावहाय मा दङ ओमफ्राय बे बेलेग एसे खोन्थानोसै आं नै वा ओरैजाना थांनो हाला अ बेजों फैनाय आरो ना बिसिना गेटआ बेलेग थांनो हाला ओरैबो ना जों एबार नेक्स्ट ओरैजाय फैयोबा ओरैजाय नै बै फारसेयाव थांसिगोन आरो बे फारसे गैजाय ओरैबो दं नै मोजांनो नायग्राया ओरैजाय फारसे आरो वा मेंगुलायबाय माथो बेयावनो मानसिफ्रा फैनानै आराम लाफैयो आरो ना माने गोलोम बोथोराव फैनानै रावबोथ' दुगैया खोमा गांसुरि ना खिन्थु ओरैजाय गोजौ ना ओरैजाय वा ओमफ्राय गोजौथार बेयावबो हाजार मानसि फैयो माने दिनै मा जाबाय फैनायावनो स्टार्टिंनिफ्रायनो ओरैबायदि जाम ओमफ्राय आरो दाहाय थांनायावबा माबायदि जाम जाबावगोन बेखौथ' मिथिला फैयै मोनफैबाय आं नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय माखासे दै बाज्रुमनाय बे जाहैबाय एलिफेन्ट फल्स बे जाहैबाय मेघालय माखासे नुथायफोरखौथ' नोंथांमोननो खोन्थाबाय मानसिफ्रा मानि थाखाय फैयो आरो मानि थाखाय फेमास बेखौथ' आं बारा मोजां मिथिला थेवब्लाबो मानसिफ्रा नायनो फैबाय थानाय हिसाबलाय आं फैयो आरो ना नेरजायनि मानसिफ्रा आं उनावहाय ओरैबायदि माने फैयो आरो इन्जय लाफैयो आरो नोंथां मानसिफोरनि दैयाव आथिंबो सुदों सोरबा बा माबा मोनसे खालामदों बेखौ मिथिया आरो माबा मोनसे इन्जय लानो फैयो आरो बेवहाय नै ओरैबायदि थांफिनसै मेंगुलायबाय आङो
अ नुदों ओइ नै ओरैबो पार्क मोनसे दं माने नै बेयावबो बिराद मानसि दङ जोङो दायो थांफिनसै ओइ जोंना मोनहैबायानो आं आरो मेंनानै हाला मेंगुलायबाय आङो गाखोनोनो थांनायाव एसे मोजां गाखोनायाव ओरैबायदि मेङो माने वा मेंगुलायबाय थेवबाबो नाय मानसिफ्रा दाबो फैगासिनो वा थांनाय फैनायनि अनजिमा गैया मानसिफ्रा मोजां एक्सारसाइज जायो माथो मेंदों मेंखायोब्रा नोंखौलाय मेंदों मेंखायो नोंखौ मेंदों ना आंखौ मेंबायलै जोंना सासे एकदम बे दिदुलासो गाखोनो एकदम माबाथार रानिया मेंगुलायबाय ओंखायनो बै एसे बैसो जानायफ्रा थाङाखै बेयाव आरामसे जिरायना दं माने जों गिदिरा फैफिनबाय ओमफ्राय नैबेयाव माखासे माने बैसो जानायफ्रा ओंखायनो माने मेंनायखायनो थाङाखै आरो आरामसे दलर बाराय जिरायना थादों फेमिलियैनो जायखिया माने जों फैफिनबाय आरो माने गोजान लामा थांफिननांगौथ' जोङो माने दिनैनो दं जोंना ट्रेना न'आव नायजोबनो हायाबाबो एसे खोन्थाबाय नायनानै आबौआबो मेंदों खोमा दलर जिरायबाय मालाय ओमफ्राय गथ' गोरलै लानाबो फैयो थेंक इउ बेयाव माने भिजिट नों जेनेबा गिदिंना फैखांनायनि थाखाय आरो बिदि होबाय